खुलुमबाय बाथौ बिबुंसारनिफ्राय केमेरा पार्सन दिनेश बसुमतारी आरो आं बिबारसा बर' जोङो दायो हरिसिंगा बियाबनि सिङावहाय थानाय खैरोगुरि गामिनि भबेन बर'नि न'खरावहाय जाय बाथौ बिथा एबा बाथौसालि बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारियावहाय दंफैयो जोङो एसेखिनियावहाय जोंनिनो दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारिनि जाय गाहाय आलासि जोंनिनो उदालगुरि जिल्लानि आसारि बिथां अलंबार प्रभुबाहन स्वर्गीयारि बिथाङा जोंजों लोगोसे दंफैयो जों बिथांजों जोङो दान्दिसे बाथौ बिबुंसारनि जानानै मोगा मोगि जोङो लानो सानदों जोङो बेखिनियावहाय जोंनि बाथौ बिबुंसारनिफ्राय सारनिसिम एबा आफानिसिम खुलुमनाय बावहरग्रोबाय खुलुमबाय सार खुलुमबाय जोङो एसेखिनियावहाय सारनिफ्राय जोङो बेबायदि जोंनि बर' समाजावहाय बाथौ धोरोमखौ समायना रमायनायै मन्दप साजायनानै एबा बाथौसालि साजायनानै जाय सिबिनाय जाय खुलुमनाय हाबाफारि बे हाबाफारिया दिनै बेसेबां सोदोमस्रि गोनां जाबोखो एबा जेसेबां सांग्रांथि जाबोखो बिनि फारसे सारनि बिबुंथिखौ आं लाखिनो थाखाय गुरैयै खावलायबाय गिबियावनो आं बाथौ बिबुंसारनि फारसे आंनिफ्राय आंनि सिबिनाय आरो अनसायनायखौ बावहरदों गिबियावनो दिनै बाथौ बिबुंसारनि बेयाव फैनानै हरिसिंगा बियाब बाथौ महासभानि सिङाव थानाय बे खैरोगुरि गामियाव मुस्रि भबेन बर' आरो दुलाराय बर'नि न'खराव बाथौ बाउसालि गायसननाय हाबाफारियाव आंबो आलासि महरै आंखौ हांख्राय हरनायखाय आं फैबाय जोबोद गोजोननाय मोन्दों जे हरिसिंगा बियाब बाथौ महासभानि सिङाव आं बेखौनो बुंनो सान्दों बिखेखय जोंनि बे खैरोगुरि गामियाव ओरै खोला फारसे हरिसिंगानिफ्राय खोला बिथां भबेन बर'आ गावनि न'खराव बे गोथार बाथौ बाउसालिखौ फसंनाय बेयाव बे हाबाफारियाव लिंहरनायखाय आं फैबाय नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनब्ला जोंनि बे हरिसिंगा बियाबनि इसिबां गामि दङ 52 भिलेज दङ बेनि गेजेराव नैबे मोनसे बयनिख्रुइ साबसिन हामसिन मोनसे बाथौ न'खरनि बाथौ बाउसालि फसंनायखौ मोजां साबसिन हामसिन आं नुदों आरो गामियावबो बिदिनो दा बे खैरोगुरि गामियाव नैबे भबेन बर'नि सेथि बाथौ बाउसालि जेनाखि मोजां साबना हामना खालामदों बे मोनसे नेरसोनखौ नुनो मोन्दों आरो गामियावबो नैबे गामियावबो आरोबाव बिदि गोदान न'खरफ्रा बेबायदि आरो आखायाव लादों बाथौ बाउसालि फसंनो थाखाय साबसिन हामसिनखौ दा खोथाया जाबाय जे जोंनि बर'फ्रा बाथौखौ गोदोनिफ्राय सैथो मुगानिफ्राय सिबिबोदोंब्लाबो 1992निफ्राय दुलाराय बाथौ गौथुम आफादा फोसावनायनि सिगांनो हरिसिंगा बियाब बाथौ महासभाया 1985आवनो बेखौ गायसनदों आरो गायसननायनिफ्राय नै दिनैसिम 37 जाबाय दायो रानिं बे 36 बोसोर बे 7 इयार्सनि गेजेराव बिखेखै हरिसिंगानि बे हालामाव थानाय बे 52 गामिनि गेजेराव बाथौनि फारसे बे सांग्रांथि आरो आथिखालनि मुगाजों दायो बे लाइमोन आफाद दङ ओमफ्राय माइनाव आफाद आरो रायजो राजा गासैबो बेनि फारसे नोजोर होब्ला ओरै नुनो मोनो दायो जे मोनफ्रोमबो गामियाव बे 52 हरिसिंगा बियाब बाथौ महासभानि सिङाव थानाय 52 गामिनि गासै रायजो राजाफ्रा आगोलनिख्रुइ बे 36 बोसोरनि गेजेराव जोबोद सोलायनाय नुनो मोन्दों बिसोरनि साननाय हनाय मावनाय दांनाय गाननाय जोमनाय फारसेथिं मोनसे सोद्रोम बे धोरोमनि फारसे सांग्रांथि थानायखायनो न'खर बाथौ बाउसालिफ्रा गोदान महर लादों समायना साबसिन हामसिन बेबायदि खालामदों जायनि थाखाय माने बर'नि गुदि धोरोमनि जि थामोनथा बिनि फिल'सफि बिनि सिजौआरि गियान बे आसार खान्थि गासैबो बिथिङावनो बे बर' बाथौ सिबियारिफ्रा बिथांमोना जथेस्थ' सांग्रांथि जानो हानायखायनो न'खर बाथौ बाउसालिफ्रा गोदोनि बे हानि जायगायाव बेबायदि फाक्कानि साबसिन हामसिन माबा खालामदों आरो बे लुफुंनो हादों
बेयो एकमात्र आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव मानो होनब्ला जे बिथांमोना बाथौआरिफ्रा बर'फ्रा गावनि सोदोमस्रिखौ हमथाना लाखिनायजों लोगोसे आफा इसोर बोराइ बाथौखौ फोथायो आरो खामानि मावो आरो बिनि गेजेरजोंनो आफा इसोर बोराइ बाथौनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ मोननायखायनो गासै बिथिङावनो आवगायलांनो हादों आरो देरहासारनो हादों। दा आंनो बहाय नुनो मोन्दों बे बाथौ बिबुंसाराबो बेबो लाइमोन आफादनिफ्राय नै दिनै बोसोरथाम जाबाय। नाथाय आगोल बिदि गैयामोन। नाथाय बे बाथौ बिबुंसारनि गेजेरजों आरो बिनि मिडियानि गेजेरजोंनो बर'नि बाथौ धोरोमनि सोमोन्दै गासै मुलुगावनो बेखौ फोसावनो हादों आरो गुबुन हारिनि गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बेखौ मिन्थिनो हादों बाथौ धोरोमनि सोमोन्दै। जायनि जाहोनाव थिग बेबायदिनो बिसोरो आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिग्रा बाथौआरिफ्रा बिखेखखौ बर' बाथौआरिफ्रा बिनि सायाव मोनसे फोथायनाय आरो खामानि मावलांनायखायनो गासै बिथिङावनो गासै खामानियावनो देरहासार जानो हादों। आं बे फोथायनाय दंखायो आरो देरहासारदोंबो। आं बेखौनो आसा खालामदों मिजिं थिदों दिनै दुलाराय बुहुमाव दिनै गासैबो जेरावबो बर' सुबुं दङ बेवहायनो बाथौ धोरोमनि बेनि बाथौ धोरोमखौ आजावना लानाय बेनि फारसे सिबिनाय खुलुमनाय अनसायनाय बे गासै आसार खान्थिखौ मानिनाय बेबायदि सुबुं गासैबो जेरावबो दङ। जोंनि नर्थ इस्ट इण्डियाआव जों नुनो मोन्दों वेस्ट बेंगल दार्जिलिं बेनिफ्राय नागालेण्ड मणिपुर बेनिफ्राय मेघालय त्रिपुरा अरुणाचल बे गासैयाव जेराव बर' दङ गासैबो बाथौआरिफ्रा बे सोद्रोम बाथौखौ आजावनानै गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे गावनि जिउ सोलेर आरो गावनि जिउ खुंथायाव गावखौ जौगानायाव आफा इसोर बोराइ बाथौनिफ्राय आफा इसोर बोराइ बाथौखौ फोथायनाय आरो खामानि मावलांनायखायनो गासैबो बर' सुबुं बाथौआरिफ्रा देरहासारनो हादों आरो बेयो इयुनाव गासै मुलुगनाङैबो मा खालामनो हागोन देरहासारनो हागोन होननानै मिजिंथिदों। आरो आं बेखौनो गोजोननाय मोन्दों जोंनि गेजेराव निखावरि सुबुंब्लाबो माखासे दं निखावरि सुबुङा जोंनि गेजेराव गैयाखौनो होनजायो। मानो होनब्ला खामानि मावनाय आरो फोथायनाय बे बाथ्राखौ बे बानबुंथायखौ लानानैनो जोंनि गेजेराव बेबायदि निखावरि ओमफ्राय बेबायदि गैया। गासैबो आफा इसोर बोराइ बाथौखौ फोथायनायखाय आरो खामानि मावनानै लांनायखायनो गावनि जिउआव गोजोननायखौ मोन्दों आरो देरहासारनो हादों आरो मुलुगनि गासै सुबुं माहारिजों सिनायजादों आरो समान समान आथिखालनि मुगाजों जा खारथाय बे खारथायजों गोरोबनानै खारनो हानायनि जि गोहो आरो बोलो सोलो गासैखौबो आफा इसोर बोराइ बाथौनिफ्राय मोननो हादों। आं बेखौ फोथायथि आरो बेखौ मोन्दोंबो। जोबोद जोबोद साबायखर थाबाय आफानिसिम। आफानि बेसेन गोसा बिबुंथिया जोंनि बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमबो बाथौआरि बिथांमोननि गोसो गोरबोआवहाय नांगोन आरो जोंनि बाथौ बिबुंसारनि जाय मिजिं एबा जाय बिथांखि बे बिथांखिया जाफुंगोन। जोबनायावहाय जोंनि बाथौ बिबुंसारनिफ्राय आफानिसिम साबायखर बावबावनानै जोंनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिमबो केमेरा पार्सन आरो आं बिबारसा बर' साबायखर बावहरनानै दिनैनि आफाजों जाय मोगा मोगि बे मोगा मोगिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। खुलुमबाय।